गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ मंगलसिं नार्जारीखौ जोबथा बिदाय होबाय। बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारीनि आंगो बिफा मंगलसिं नार्जारीया थांनाय 22 नभेम्बर 2022 खालाराव हरखाबै स्ट्रक जानानै बङाइगाव लवार आसाम देहा फाहामसालियाव फाहामथाय होबाय थानाय जादोंमोन। नाथाय गोब्राब जानानै मैया 30 नभेम्बर 2022 खालाराव मोनाबिलियाव हरखाबै रुंसार जानायखौ दिनै बाथिपारा गामियाव अदेबानि गावनि आंगो गामियाव नखराव जोबथा बिदाय होनाय जायो। दिनैनि बे बिदायनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव वारजों लोगोसे मिरुनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लायो। लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर', एमएलए लरेन्स इस्लारि बिथांजों लोगोसे बिथांनि मावथिमोनाबो बाहागो लायो। बाहागो लानानै मंगलसिं नार्जारीखौ बर' समाजखान्थिजों जोबथा बिदाय होनाय जायो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव ओनसोलनि बिबार गायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हारापुथेयाव 3 नं राजा लामा सेरावनो दिनै गोदानै आर'दा मुंनि गंसे नार्सारि बेखेवदों। आर'दा नार्सारियाव गोबां रोखोमनि बिबारनि फुलिजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि बिबार गायग्रा टाबफोरबो मोननो हागोन। बे नार्सारिखौ दिनै बेखेवनाय हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उइलसन हांसदा आरो बिटिआरनि एमसिएलए सजल कुमार सिंह बिथांमोना बाहागो लानानै बेखेवनानै होनायजों लोगोसे बे नार्सारि खुलिनायखौ जोबोद गोजोननाय मोनदों होनना बिथांमोना फोरमायदों। इउपिपिएलनि एमएलए लरेन्स इस्लारिया लामा लुफुंनो बेखेवदों। पिडब्लिउडि एसअपिडि 2022-23 रांखान्थि बोसोरनि आवथायाव दिनै थुरिबारि गामियाव आइसिबिपि लामा लुफुं जानो गोनांखौ बेखेवनाय जायो। बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो एमएलए लरेन्स इस्लारिया। बिथाङा मिजिंथिदों दि लामा लुफुं जायोब्ला जायगा आरो ओनसोलनि रायजो राजाफ्रा मुलाम्फा जागोन होनना। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। स्पर्ट्स निउज। बुहुमनि फुटबलनि राजा पर्तुगालनि क्रिस्टियानो रनाल्ड'आ सौदी आरबियानि मोनसे क्लाबाव गेलेनो साइन होसिगोन। खौरांनि बायदिब्ला बुहुमदांखा फुटबलार क्रिस्टियानो रनाल्ड'आ सौदी आरबियानि क्लाबजों गेलेनो थाखाय नोगोद 4,200 कौटि रांजों चुक्ति जासिगोन। मुंदांखा फुटबलार क्रिस्टियानो रनाल्ड'आ दायो फिफा बुहुम कापनि गेलेनायाव मुखुब जागासिनो दङ। जोबोद दुखुनि खौरां। बिसि फिसा गोनां हेमन्त ब्रह्मआ गोमानानै दङ। दुखुआव गोग्लैदों अनसुलि बिजिया। क'क्राझार जिल्ला दतमा पुलिस थानानि सिङाव थानाय मलानदुबे गामिनि बिफा प्रदीप ब्रह्म आरो बिमा कौथा ब्रह्म बिथांनि थामथि फिसाज्ला हेमन्त ब्रह्म बिथाङा गोमानानै दङ। गोमानाय हेमन्तनि बिसि रमायना ब्रह्मआ बुंनाय बायदिब्ला फिसाया 18 अक्ट'बर मंगलबार बारायखालि न'निफ्राय गुबुन फारसे ओंखारलांदोंमोन। बै साननिफ्रायनो दिनैसिम 1 खावसे दान बारलांबाय, थेवब्लाबो न' फारसे गिदिंबोफिनाखिसै आरो जेबो गुमुरबो मोनासै। सोरबाफोर बिथांखौ नुयोब्ला खौरां हरनो बिजिया 8453570525 मबाइल नाम्बाराव खावलायहरदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया पस्ट ग्रेजुएट खालामबाय थानाय फरायसुलिफोरनि थाखाय मोनसे गोदान बिथांखि फोसावनो थांखि लादों। बिथांखि बायदियै पस्ट ग्रेजुएट खालामबाय थानाय फरायसुलिफोरनो बोसोराव साफायाव 10,000 राङै अनसुंथाइ होनो थांखि फोसावदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिपिएमनि गोबां मददगिरि रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोआव जइन जानायनि सायाव फिनजाथाय होदों बिपिएमनि एमएलए रबिन्द्र नार्जारी बिथाङा। एमएलए बिथाङा बुंदों इउपिपिएल दोलोनि मेम्बार चेयारमेनफ्रा गुबुन दोलोनि सरकारि न' मोननाय भटारफोरखौ इउपिपिएल दोलोआव हाबाब्ला न' मोना दाननानै होगोन होनना हुमखि होदों। जायनि थाखाय बिपिएमनि मददगिरि रायजोफ्रा इउपिपिएल दोलोआव जइन जानो गोनां जादों होनना एमएलए रबिन्द्र नार्जारी बिथाङा खौरां बिजोङाव गोख्रोङै बुंदों। लोगोसे गणतन्त्रआव बेबायदि हाबा मावनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों एमएलए बिथाङा।